media person. They will see joto bubagrani soldiers, leaders, worker, faikutum faijak. Tini oro sini urayo ponseito, sini regional wise, sini buku o masni laitangjak, onistari ni horo, Udaipur tapani yawo, bo potishori ras melawo, boro hishoni night kilimani, boro back kaipipro kaipro kipi faimani jorawo, oro Udaipur tapani yani bolongana ro, borong no refugee ro, Bangali refugee ro, kasoi busaino bui tawui drain toladi kiklai Buhino roit langui ghari bising dawi borok nirjon bolongut langui belai অত্যাচার খাইকা রেপ খাইকা আমার সহ্য খাইনি মতইয়া দাবক जों जत्तो सिनि टिप्रासा दफाराव जों राजनीतिनाव कतर खेवान सुगियावै सिनि दफा चाबजागै सिनि दफानो जों कतर खेमावान सुङो कारण सिनि दफा जे गुबुन दफाराव बाय जों टर्चार खाइजागमानि गुबुन दफाराव बाय सासन सुसन खाइजागमानि बनि थिके जों सेफ एन्ड सिकिउर मासनाय खाके जों जत्तपाल एकताबद्धभावे जों जोंनि नेशननि बांसिन सेक्रिफाइस मा खाइसिनाय हानि बाङै ताकु बुकुरो जों मिडियानि बिसिंथि जतनो जों अनुरोध मा खाइजावो समग्र त्रिपुरासिनि त्रिपुरासा दफाराव बुबाग्रानि बंशरक जों ताबक थानसागनि जरा सफैखा सिनि अ हावो जों अ हानि बसाङै जों सासन सुसन बैबाय खाइजाक तंमानि थिके जों यक्सनानि खाके जों इउनिटि मांसिनाय ओ एकताबद्धनि फानो सालसावो सिनि बुखक दिन पर दिन रेप खाइजाक तंमानि सिनि ताकुरो बेनि बाबे ग्रेप्टार खाइजागै आलंगो चबजागै तंमानि गुली कक बुथार जागमानि गोबां मामाय प्रिभियास घटना मोन फाइखा आबार खना साबो सिनि बुखक नाय सबा ताखु खना सबां नाय अबसे जों सिननाय मैया ओंनि तंग नन स्टप तागजुरा जों सठिक नै बिचार माइया हानि बाङैनो जों जत्तो सिनि त्रिपुरासा दफारनो सिनि त्रिपुरा मथानि पक्ष থেকে जों अनुरोध खायो जों ताबक थानसांनानि जरा दिनैनि सिनि बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंथै दिल्लीआव बहायनो जन्तर मन्तर सिटिं डेमनस्ट्रेशन आरम्भंखा अरु बहायनो जों सिनि माथाइनो मावानि सिनि अधिकारनो मावानि दैबो सिनि ओ बुखुक जों ताखुक रो सासन सुसन खाइजाक तंजागमानि न जों नै बिचार मानि बांगै सिनि सिटिं डेमनस्ट्रेशननो बहायनो आवाज भइस रेसिं टिस जागुनि तं बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंथै गेसिं ताबाव वाचुनानि जरा सफाइखा बीजेपी सरकार साउ बेटी बाचाओ बेटी पढ़ाओ बरक जे बेटी पढ़ाओ बेटी बाचाओ कक समानि बो जागाव बुखुक सुसं बुखुक जों बरो बुथां जाखाबा बेटी बाचाओ तारमाने तो बुरि दफारनो मातिसानाय मा मुथांनाय रक्षा माखैनाय सेभेन सिकिउर माखैनाय किन्तु ओ त्रिपुरा देश ओ राज्य जों दाबक जरा बीजेपी नि शासन अधिकार बिसिं सरकार तंथुतै बरक ओ त्रिपुराबासिरनो शान्ति सम्प्रीति माध्यमे राज्यनो सठिकभावे परिचालना खायनि बरनि क्षमता गैखा हानि बाङै जों बरनो बिस्काङो बहायनो दितकार मा जानांगौ दै बहायनो सिनि दफार যতদিন পর্যন্ত जों শাসন সুসন খাইজাक তংসাক জোরা जों खाक राग बाय जत एकक भाबे जों संग्राम खायने सिनि संग्राम थाकफ्लायानो तंनाय सिनि आलोनि सकी जमातियानि जे रेप केस रेपिस रंनो निनि फासि साजा रया साक जोरा इंडियन गवर्नमेंट कन्स्टिट्यूशन रया साक जोरा सिनि ओ हम संग्रेली सिनि संग्राम नन स्टप चरियावैनि तंनाय गोबैनो जों ओ हानि बुसांमनि तंखांके सिनि बुखक सिनि ताखक जों सासन सुसन खाइजाक तंमानि न जों नाव आचक तंलिया जों ताबक जत्तो लामक जाक हानि बाङैनो जत्तो पाल जों चबा खाइलायै सिनि वान सममुं जे रेपिस रंन जों साजा रनाय बरनो जतदिन पर्यन्त जों साजा रनाय सा सिनि अ स्लोगान सिनि अ संग्राम नन स्टप चरियावैनो तंनाय हामबाय जत्तो न